रमादे जोंहा जोबथा रबिबार बे रबिबाराव जोंहा मोनसे बिजेपिनिफ्राय नियम दं मन की बात होननाय मोनसे बेखौ जों खोनासङो ज'यैनो भट सेन्टारनि नाम दिनै बे भट सेन्टारा 124 बे 124 सेन्टाराव जों बयबो बिजेपिनि मददगिरि बिथांमोनहा फैनानै बे मन की बातखौ खोनासंफैदों आंजों लोगोसे बे जाहैबाय आंनिनो भट सेन्टार दा बेखौ लोब्बा लाखिनानै दिनैहाय माखासे जोंनि बिथांमोना सिगाङावहाय एक्सुवेलि बिपिआनोखामोन सिगाङाव उनाव इउपिपिएलाव थांनानै खामानि मावहैदोंमोन दा बिथांमोना माखासे फैफिननानै आंजों जयनिं जाबाय आरो माखासे जोंहा बिपिएमनिनोखा कर्मिफोर दंखायो बिथांमोनाबो दिनैहाय आंजों जयनिं जाफैदों बिजेपिखौ मोजां मोननानै बे दा जायखिजाया जयनिं प्रग्राम गैयाब्लाबो दिनैहाय बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों दिनैहाय जों बे जयनिंखौ लानाय जाबाय जायखिजाया मोजां मोनदों जिहेतु बिथांमोना सिगाङावनो आंखौ भट होनानै देरहासार खालामहरखानायमोन आरो बिथांमोना फिन दिनै आंजों फैफिननानै बिजेपिआव जयनिं जाफैनायनि थाखाय आं बिथांमोनखौ गोसो गोरबो सिंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो दा जोङो बिजेपि हिसाबै बनगाव समस्थिया देरहानाया खाथांखा बेखौ आरो रावबो हमथानो हाया बेखौ जों अलरेडि रायजो राजा खुगानिफ्रायबो मिथिखायो आरो जोङो अलरेडि हिसाब खालामखाजोब्बाय दा बेखौ नुनानैनो बयबो आरो गोबां रायजो राजा बिथांमोना आंजों जयनिं खालामनो गोसो जानाय दंबावो दा बिथांमोनखौ आं लासै लासैनो लालांबाय थागोन जेबो आंनि थाखाय दरखार गैया आं रायजो राजानि थाखायसो आं राजनिति गेलेगोन जिहेतु रायजो राजायासो आंखौ भट होनानै देरहासार हरो अब्ला रायजो राजाखौ नायनाया आंनि दायित्व आरो आं नायफिनगोन।